सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। नंखाय सिम लायोब्ला थाबैनो 3 बोसोर जेल जानांगोन। भारताव बे गोदान बिलआ पास जाबाय। जुदि सोरबा थगायनानै सिम लायो अब्ला बियो 3 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। लकसभायाव बे बिलखौ बारहोबाय। नंगौ, नंखाय सिम लानाय सुबुंफोरा 50 लाख रांसिम जुरिमाना होनांगोन। सिम लानाय समाव बाहायगिरिनिफ्राय बाय'मेट्रिक एबा नंगुबै डकुमेन्ट्स लानो नांगोन। नोंथाङा दायो सिगांनि बायदि सिम लानो हानाय नंला। सिम लानाय सुबुंनि सिनायथिखौ बाय'मेट्रिक आदबजों सिनायथि होनो नांगोन। जों जेरैबायदि आधार कार्डआव बाय'मेट्रिक होदोंमोन, थिग बेबायदिनो सिम कार्डआवबो बाय'मेट्रिक होनानै लानो नांगोन। लकसभायाव बे गोदान टेलिकमिउनिकेशन बिलखौ पास खालामबाय। जुदि सोरबा थगायनानै सिम लायो अब्ला बियो 3 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।